मैं सोच रहा हूँ अगर मेरे पास 30 से थोड़ा कम हो तो शायद मैं बीजेपी का 25-30 एमएलए खरीद लूँ। आप बीजेपी का एमएलए खरीद लेंगे? जी, क्यों? पैसा तो एक ही है ना। आपको क्यों लगता है कि हम बिकाऊ हैं? वो भी बिकाऊ हैं। इलेक्शन पाइमानि उलनि सिमी बुबाग्रानि काइसे स्टेटमेंट बेलानो चर्चाओ चलि दङ बुबाग्रा साव फाइनाल इलेक्शनआव तिप्रा मथा पार्टीनि ते किसा मिसानि बागै 30 टा सीट कायाखे राजबारिनि कोनासासो फालैपानो बीजेपीनि एमएलए रंनो पाइना हान्ना फु बुबाग्रा तमनि बागै उ स्टेटमेंट रिखाना ते बौ खक सामानि बिसिंति तमनो साना नायमानि ते बिनि वानसुमु तमो फाइदि जों दिने उ भिडिअनि बिसिंति शुक्रबार नायलायनाय आबुनि बागै भिडिअनो पाइथाक जरा नायदों इलेक्शन माने साजरो जरा खरकसा न्यूज रिपोर्टर बुबाग्रानो इंटरव्यू नाना थांफ्रु बुबाग्राव कक साका रिपोर्टर पयलावो बुबाग्रानो काहाम काहाम कमनो सोंग्राका बाहाय चलितं तिनि ननुनुगु बेलेने स्रांजाखाय मातं बुबाग्रा साव फुंनि सिमना आं आनि बरक बाय आं कक सालाय दङ ते जतनो बुथ रिनानि फाइलेबाय जा बरक गोबां मानो जागा जागावो बुथ मेसिन नस्तरक हिने किजा बुथ रिलायना ले दङ हिने खोनावो हाइपानो एकता दुइतानि बिसिमो 80% एबा बुथ रक लाय थांगाने हिने खाखायो हिने बुबाग्रा अन्ते बसका नरमनि 20 से रिजर्व सीट आसुबाय नरम भाइके सरकार सनना बुबाग्रा साव चिनि 20 रिजर्व सीट पानो जों 20 सालाय तेबो गोबां सीटबो चिनि बरफ बसा जों खाखायो जों मेजॉरिटी फाइनाय ते जों सिमिनो सरकार सना माननाय बुबाग्रा अन्ते बसका नरम जदि अलायंस नानि नांगा सबाय नाय बुबाग्रा साव जों अलायंस केबो बायनिया याबा आबुनि बागै जे चिनि डिमान्ड न फुल मानि नानाय इन रिटेन रिनाय जों बरंबानि अलायंस नाय बुबाग्रा न तेबो जोंका नों इलेक्शन रिजल्ट ते वादावाना बुबाग्रा सावा आं इलेक्शन रिजल्ट ते कोनो वानाया मा त्रिपुरेश्वरनि आशीर्वाद बाय आनि जे कर्तव्य तंमानि आनि जे खायदे तंमानि अबरंना आं बुखाबायनो खायगा बुक सागा तंनाय ईश्वर ते जनगण यागसे बुबाग्रा साव नरम दुखाना उ इलेक्शन रूलिंग पार्टी बाय फाइट खायमानाय एकमात्र चिन्तिप्रा मथा सिमिना चिन्तिप्रा मथानो सिमिना बीजेपी रो खिरि जागो आबुनि बागै जों कोनो वानाया रिपोर्टर बुबाग्रा न अमाहाय सोंते न उत्तर पूर्व भारत ते गोबांमा आमसायरगबो अमाहाय नुजागो बीजेपी सरकार जदि साइसुं फाइमियाके ब एमएलए रंनो पाइफानो सरकार सना खिबो अमाहाय नोंतां वानसो उ सोमुनि थेस्रा कक फिल्म मंगनो बुबाग्रा साना नांगा आं कानसुगै दङ राजबारिनि कोनासासो फालैपानो बीजेपीनि एमएलए रंनो पायानो हिने तामनि बागै बुबाग्राव ककमा साका हिंगाबा ताबुक सुक जरा जों चिनि लाइ बुमा एबा चिनि लाइ थांजोब जरानि पलिटिकल हिस्टोरी रखनफानो जों नाहारि नायखांखाय चिन बरंनि गोबां पलिटिकल लीडर रक बरं पयले गोबां मानो कटर मुभमेंट तै जें दफानि हामग्रानि कंनो तिसाव हाइफानो लाम कजारनो बरंनि उ डिमान्ड बंनि उ चबा बंनि जे आंदोलन हामा चयतांगो बाक्साबा रां पैसानि लुप फुनुगै पाइ जागो बाक्साबा सिक्रि कर खाजागै सिरिंगै थांगो आबो हाइकेना ताबुक जरा चिनि बरंनि मानथाय तंथाय राइट्सनि बागै जे आंदोलन खरां कासाय फाइमानि आबरक जराव बाक्साबा रांबाय पाइजाखा बाक्साबा सिक्रि कर खाय सिंग्रुबै रिजाखा आबो हाइकेना चिनि बरंनि जे जराव जे आंदोलन कासाय फाइमानि आबरक आश्रब जागै रहका फियाबा बुबाग्रा साव ब कम्प्रोमाइज खाया केबाबाय रांबाय जुनो ताबुकते पाइनिया ताबुक जों जतन थानजा चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंडनि डिमान्ड चिन जे कन्स्टिट्यूशन सल्यूशन चिन जे मानथाय चिनि राइट्स आबो मानमानि सिगांनो केबोबाय फालजागै थांपायो गांगाय बते काहाम तंना नांला सिगां ब जनगण बे सब्राक जानाय आबोनि उला आंबाय ब बिचार खायजानाय बुबाग्रा एमएलए पाइनाय हिमानि ककनो खोनावै एंकर सिंगा तमनि बागै ने एमएलए पाइनाय बुबाग्रा सावो एमएलए जदि रांबाय पाइमानो गांगाय तमनि बागै तिप्रा सानि एसटी एमएलए सिमनो पाइजांनानि तमनि बागै जनरल एरिया नि एमएलए रखाय पाइजि आंनानि रांबाय पाइजागो गांगाय बरंबो तो पाइजांना नांनाय ताबुसुक जरा चिन बरं नागाय चिकन फुनुंना बागै रांबाय पाइजागो रां लु फिने बदनाम खलाय फाइगा या ताबुक अजरा तेक्रिखा ताबुक ते जों कम्प्रोमाइज खाया चिन डिमान्ड कन्स्टिट्यूशन सल्यूशन मामान सिगां कुनो एमएलए जदि पाइजागै थांगो गांगाय ब जनताबे सिगां सप्राक जानाय आबुनि उला आंबाय मानजागनाय बुबाग्रा सायखनारि बुबाग्रा काइसा जागा सामानि दङ बौ हानि बोसारुंनि याफाव रां फाइनानि लामा अमाहाय खाय रिनानि मुसुं जागो याफा रां करिनि बागै हानि बोसाराव हिसाब मानथायनि बागै मन्त्रि नेतानि उग्लगा थांगै याफा फेरना नांगो आर मन्त्रि नेताखाय बंनि दुर्बलता न सामुं फनांगै बरं इच्छा मतो तेबो बरंनो थुंगै बरंनि मानथाय बंनि इमोशन आबुबाय बुबाग्रा आबुनो मोथांना मुसुं जागो ताबुक तिप्रा सारकनि पाइजांनानि दिन पाइखा ताबुक तिप्रा सारक थानजांनानि दिन सबायगा ताबुक तिप्रा सारक सिजाय फाइरगा ताबुक जों ते कम्प्रोमाइज खाया चिनि मानथाय माया साक जों जबा नांगैनो थानाय
Soba mane andolon ni kok sawa. Bubagra ni kau om hai kuno wansung mung ba chong mung kreja lam hamyati khai bo politics khanya ni u kok no bos hatai klaima khai u godi media ni kuicho no encounter khanya bagai se bo kok ma sajiwo tamni bagai hinga basing India ni kabangma state Telangana Meghalaya om hai kabangma state roga BJP bini সরকার সাইজুং ফাইমি আকে ব কুবনি পার্টিনি এমএলএ রুমনো রাং বাই পাই ব সরকার সুনাম খিবিমানি ফিয়া বাবু ত্রিপুরা ও আম হাইংলা তাবু ত্রিপুরা সার থানসাং খাইনি বুবাগ্রা সাইখনানি গা খাখলাयो তিনিনো এক্সপ্লেনেশন নরুনো সিম্পল কক বাই খাইনো বুজিরি মাংখানা হিনে te bubagrani wansumung te nahar mung dong no bo nongni buskango naitatoka rongmi tisai mangkhana hine norong jodi tini no chikon se explanation no chaja khang kang gai o video no like khadi te bubagrani wansumung te nahar mung dong no norong bahai ma tongjak tola comment khaisadi te o video no norong ni friend and family be share khanya ta bolgi